हामबाय होनग्रोयो आरो नोंथांमोनखौबो हामबाय होनो जे ख्रिस्ट' जिसुनि फैनायनि गुबै थांखिखौ लानानै जोंनि केरल गायनायनि गुबै बिसयानो जाबाय न'खराव बासायजानाय मोननांगौ जिबना जोंहा जोंनि नङा इसोरजों होजानाय बे गोथां जिबन बेखौ जोङो गोथाङै इसोरनो गथायफिननांगौ बियो ख्रिस्ट' जिसुनि गेजेरजों जोंनियाव रादाब लाबोजाबाय आरो बे रादाबखौनो जोङो न'खर न'खर होदों जाहाथे बासायजानाया साफ्रोमनि थाखाय जानाय बादि जोंनि NLC मण्डलियाव दिनै गासै न'खराव जोङो केरल गायदों आरो बे गायनाया दिनैल' नङा जोंहा दंबावो बेबादि जों गायलांगोन आरो गंफ्रोमबो न'खराव गोजोननाया आरो बायख'जानायनि गाहाम रादाबा होजायो बेखौनो जोङो थिरांथा लादों आरो बेखौ लानानैनो जों दिनै केरलखौ गायदों जों बेबादि रोखोम मोनसे गासै बिसयखौ लानानै फोरमायथिनो हास्थायनाय बेनो जों साफ्रोमबो बा न'खरफ्रोमाव इसोरनि जोनोमा जाबाय होननानै मिथिहोनो बे ख्रिस्ट'आ जोनोम जाबाय बेखौ बे केरलनि गेजेरजों होनायजों लोगोसेनो साफ्रोमबो जाहाथे मोजां आरो गाहाम आसार खान्थिनि गेजेरजों इसोरखौ नाजावनानै गुबुननोबो जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्ट'आ गासैनि लागै फैबाय आरो जों बेखौनो गुबुना जोंनि सायाव नुनानै रंजानाय गाहाम राहा होनो थाखाय जों बे केरलनि गेजेरजों बे 24 तारिखनिफ्राय लानानै जों 31 तारिखसिम रंजा बाजायै जोङो बेखौ मावो जोंनि गुबै थांखिया बेनो फैगौ 2024 आव जे गोदान बोसोरखौ जों बरायगोन बे बरायनाया जोंनि थाखायल' नङा गासै सुबुंफ्रा गोदान गोसो गोदान साननाय गोदान आखल गोदान मोनसे गुबै राहा लानायखौ बिथांमोननो मिथिहोनो जों बे 1 तारिख जानुवारिखौ जोङो फालियो आरो गोदान मोनसे राहाखौ गावजों गाव जोङो दिन्थिलायनायनि गेजेरजों गुबुननोबो बे गोदान बोसोरा गोदान गोसो गोदान साननायखौ लानांगौ होननानै जोंनिफ्राय जोङो बे मेसेजखौ होयो आरो बेखौनो जोङो गासै सुबुंफोरनो जोंनि भारतआवनो जाया मानो जोंनि आसामावनो जाया मानो जोंनि बिटिआरआवनो जाया मानो गोजोननाया साफ्रोमनिबो जिबनाव रंजानाया साफ्रोमनिबो जिबनाव आरो गोदान गोसो गोदान साननाय गोदान मावनाया बे गोदान बोसोराव जाथोंसै बे आसा आरो बरसाखौ आसा थिनानै जोङो बे गोदान बोसोराव इसोरखौ सिबियो आरो बिनियाव जों गावखौ गथायो सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट सराइबिल फेस्टिभ आउटलेट चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन